माबायदि मोनखो आब' खालामजानो मोजां मोनबाय माने नुनानै खालामखांनानै नुबाय नालाय मोजां मोनबाय आरो फाइनालखौ मोजां मोनदोंना आब' मोजां मोनबाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं स' नोंथांमोना माने आङो पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिंखौ आङो दिनैबो खालामगोन स' नोंथांमोनाथ' सोरबा सोरबा सोंदों बेसेबां लायो आब' बेसेबां ओमफ्राय मारै मारै मा थायो बेफोरखौ बिदि सोंदों आरो माने पार्मानेन्टनिनो थाखायो माने खाराबो मुवाबो आरो मा बुजायबावनो ओमफ्राय आंबो खालामदों नालाय आंनाबो खाराखै स' नोंथांमोना जुदि खालामोबा खनसे ट्राइ खालामनायोबा माने सोंनायनिख्रुइ नोंथांमोना खनसे खालामनानै ट्राइ खालामोबा बुजिखागोन बेखौ आरो एथ'ग्राब बुंनायनि जेबो माबा गैया ओमफ्राय स' बेसेबां लायो होननानै सोंदों 5,000 लायो आइब्र' बानायनाया 5,000 स' नोंथांमोना आं खिन्थाबाय 5,000 लायो सोरबा सोरबा आंबो बानायगोन मागोन होननानै आंजों कन्टेक्ट लाहरगासिनो स' थाबैनो फैदो आङो दिनैबो खालामगोन माने टटेलैनो बुंबाय थाखायो गावनि लुक माने गावनि सेहेरायानो बेलेग जाखायो दा माने आजिखालि दोंङै दोंथाम सोरनिबा मुसुगुराथ' थाखाया ओमफ्राय बेखौ जुदि खालामोबा मोजां आरो आंनाबो बिराद दोङैल'सैमोन माने फुयैनो एसे जामलांजोब्बायमोन आरो आंनियाबो ओमफ्राय स' आङो बिराद मोजां मोन्दों खालामनानै जे मैसुगुर गैयियाबो मैसुगुर खालामनो हायो हिन्जावफोरनि बेफोरबायदि माबानाया मा होनो देलायनाया मोजां मोन्दों आरो आंबो ओमफ्राय स' लोगोफोर सोरबा बुहुरानो आगैमोन नोंसोरो खालामगोन होननानै सोंहरनायखाय आङो रिप्लाय हरबाय दामा बेसे लायो होनबाय थानायखाय 5,000 लायो होननानै खिन्थाखाबाय ओमफ्राय थाबैनो कन्टेक्ट खालामहरदो आङो नाम्बारखौबो होखादोंमोन सिगां आरो आं नाम्बारखौ होबावनि 8133096275 बेवहाय आं कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय 8133096275 आरो आं बुंदोंबो आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन आरो आंनि नाम्बारखौ स' थाबैनो कन्टेक्ट लाहर जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दङबा खालामनो मैसुगुरखौ स' बिदिबा आंनि मैसुगुर बानायनायखौ नायलांबाय था आरो आं देखायगोन दे लोगोफोर कमेन्ट्सआव बुहुत माने बेसेबां लायो आब' आंबो खालामथारगोन उमुक तुमुक बुहुत सोंदोंमोन नालाय आङो दायो रिप्लाय होबाय आरो स' थाबैनो फैनानै खालामफैबानो जाबाय आरो मुसुगुरखौ होनाय नङा दे ओमफ्राय नैबे आब'नि मुसुगुरखौ बियो बिफर ओमफ्राय बिफराव नै माबायदि गैया बे आब'नि मुसुगुरखौ बिफराव नायदो नै लोगोफोर ओमफ्रायो आङो दायो आफ्टाराव देखायगोन माबायदि नुयो आब'खौ फाइनालि आफ्टार लुक्सखौ नायदों आब'खौ माबायदि नुखो आब' मुसुगुरखौ गैखायामोन ना नोंना ओमफ्राय माबायदि मोनखो आब' खालामजानो मोजां मोनबाय माने नुनानै खालामखांनानै नुबाय नालाय मोजां मोनबाय आरो फाइनालखौ मोजां मोनदोंना आब' माने नोंनि मोखांजों माने सुट जाबाय आब'ना माने जेरै नोङो लुबैदोंमोन बिदिखौनो नोङो मोनबाय दा आब' मोजां नुबाय आब' दे एबार नोङो अबेबा नोङो पटकरि थांबाबो माने नोङो बेयाव फुननांलायला आजिखालिथ' मैसुगुरानो गैखायाना फुननांलायला नोङो हाखु दाखु फास्राल' लानानै लिपस्टिक फुननानै थांनो हाबाय ना आब' दे होमबा आब' दे ओमफ्राय दायो नों खोन्थाथाराखै आङो फाइनालि आङो दायो सासे आब'नि न'आव पार्मानेन्ट आइब्र' माइक्र'ब्लेडिं खालामनो फैदोंमोन ओमफ्राय हाबाय ओमफ्राय स' आब'आ बुहुत मोजां मोनदोंनो खालामजानो माने गावनि मैसुगुरा गैयामोन नालाय खालिमोन दाथ' आंनाबो गैयामोन दा बेसे मोजां नै आङो फटकरि माने थाब फैनो हायो खामानिफ्राव ओमफ्राय आब'आ बुहुत मोजां मोनदोंनो माने खालामनो होननानै लिंहरबाय दिनैहाय माने खालामथारबाय मोजां मोनदोंनो आरो आब'आ
दा मा होनो लोगोफोर नोंसोर आरो सोरबा थाब खालामनोबा खालामफैखाद' नङाबा आरो जायगा मोननाय नङा होनदो मैसुर गैयिखौनो गोनां खालामनायबा ना